Distribution of catering set Pandani. Officer of Fighter Box 2. Engke hambai rawlasti. Sector, nini health sector, rural development ni bagai agriculture na sung tebu develop kai ni nangu, nini tourism sector na sung develop kai ni nangu, sung oma haike na bus kangwa sini ti prasaro economically jate develop ngai ja, bona sung plan wise sung sama kai ni paching thangtong. Barangnya apa sih? Roman script sung salo kai tong, boy bus sung class 2, class 3 jora tabok salo kai pori roi tong. Tani ke Roman script mane sung raja sarkar ni thani nobu. Mijo rono ke Roman script ay tabak madhyamik 12 porikha roi tong do garu rono buro roi tong nge halam rono buro roi tong nge chini ti prasa kogbrok sanai no ke Roman script ay ro ni tuma problem tong ba nije so script খাইদি হাই হনে হয় তং সোনো 100 বছর উংক্লগো অসলো রনানি বাগৈ অম পরিকল্পনা হয় চিনি তি প্রাসা যত বুচিলাইনি নাও চাই আমাদের এলাকায় বিশেষ করে কিলার সমস্ত গ্রামগুলি ক্যাটারিং ইউটেনসিলগুলি পাও সেটা আমরা আজকে এই প্রোগ্রাম তো বোর্ড দিয়ে তো আলাদা ব্যাপার কারণ আমরা পাহাড়ে এডিসিতে আসার পরে মহারাজ নেতৃত্বে আমরা এডিসি ক্ষমতায় আসার পরে আমরা প্রথম অগ্রাধিকার দিয়েছে যাতে সামাজিকভাবে ঐক্যবদ্ধতা মজবুত হয় তাদের অর্থনৈতিকভাবে কিভাবে উন্নত করা যায় সেটা আমরা প্রচেষ্টা করেছি সেই জন্য আজকে এই প্রোগ্রাম কিলা আমসাইনি টোটাল পারা কাইসপা এমন পারা করে যে তিনি মায়া হনে 201টা মানে যত পারানো যত লোকনো যত চার্জ বড়নো খবজাখা ইংগে বড়নি যে নাংমানি মানে খুনৈনো তিনি जों বাগনানি বাগৈ অর জায়গা তিনি প্রোগ্রাম খাইছে হলা হাই সামান্য চিনরে একাউন্ট তো হাইয়া বত পাবলিকলি যত নাই মানে ইংগে যে কর্পোরেশন মানি নাংমানি চিনি এডিসিনো কর্পোরেশন রজায়া অর জায়গা চিনি তিপ্রাসানো ডেভেলপ খাইনাই তিপ্রাসানি হামখ্রাইনাইনে হनै সানাই রক आसुकता चिनी एडिसिनो हामख्राय खायनायनि बागै चातेव मोनोब जायो लाइक हमबाय नाइडा पारसन दिनै चिनी सीएम सार साखथानाय बाय बनि एमडीसी फानबाय चिनी समाज तै लोकनो जतन कैटरिंग काराय होते तक ससमेन थों पाइरै जत मथा लोको जतन रमानावै सीएम सारना बेलायके हामबाय मारो बेलायके चिनी सीएम सारना आं हामबाय मारो चिनी लोको जे मानै बागमानिव बेलायनि मानैबो गोबां जे चिनी संसा जानाय थंनो पुरानो दंगो गोबां मानै आइटेम दंगो बनो जों हायनोहाय जत चिनी पालितर थेकेखे आं सीएम सारनो हामबाय मारो खुनुमुमु ताइ मारो हामबाय आं सयगोनि बिबिसिनि फरसा मेम कको फैजा बाहातो पारनेनि जों दिनै मानिमान माने तक काराय निनि सिन्टेक माने को ससमेन मान बिसोरजों आं सीएम सारनो बेले का हामबाय ताइ बुवाग्रानताइ बेले हामबाय मारियो जोंके किला बिसिनि जोंखे सागनि कैटरिंग ग्रुप नंगै जों चिनी सीएम सार बाय किसा माने याफार जालाय माने बनो ब्लाइनि खाटंगो तान हमले जों ट्रक बाय जों भबिष्यत जों टेक्सा चिनी कैटरिंग रावनि सामरंबो टेक्सा काहाके खाइ थांमानाय इनके
जों तानि मले ते बायसा हाय हामबाय मारो तानि मले हायराव के जों लुकु जत लुकु राव जत सार सनम हायके याफा माने बांगै सिनि ग्रुप नेंगै हामबाय याफा तिनि ब्लेके हामबाय तिनि जों तिनि केटारिं माने सिनि सीएम सार सोंनो रमाने माने जों ब्लेके हामबाय सीएम सार न ते एडिसा हाफानो ब्लेके हामबाय जे आसुक माने गोबां जेते जोंनो बाग माने बांगै जों एडिसा हाफां ते सीएम सार न जों ब्लेके हामबाय अर माने तो काराय थाइनै चसमेन काइनै बाल्टी टस्टी तै कासला कतर जों नोबो तंबो तै काठी आटा महरबो सिगन माने रबो सेट तंबो बेलाइके हामबाय तिनि बेलाइके खातंजाक जत सिनि लुकुरक आंके एसबि नगर बिसि पित्रा कामिनि तिनि जेबाबे टीटी एडिसि हाफांबाय कैटारिंग सेट किला बागमा कन्स्टिट्युएन्सि जत जागायावनो जत पारा जत लुकु किसार्स कि मता जत जागायावनो तिनि बागजाक खा बेलाइके जों खा तंथजाक बेलाइके खा स्रांजाक जोंनि बुबागारावनो बेलाइके हामबाय रहो तै जोंनि टीटी एडिसि हाफांनि जोंनि चारिफां अकरा जोंनि सीएम सार बनो बेलाइके हामबाय ते एडिसि हाफांनोबो हामबाय तिनि नायनो माने बेलाइ जतनो लुकुर खातंजाक बेलाइ खा तंथजाक जोंनि एडिसि हाफांनो बेलाइ हामबाय रखा जों बाहायनो बेलाइ खातंजाक जोंनि एसबि नगर बिसिनोङै जत लुकुरकनो खातंगै तिनि बेलाइ तंथलायजाक बेलाइके हामबाय तिनि 18 फेब्रुवारि तिनि बेलाइ खातंमानि साल तमांके जों चिनि स्कुल गरिया एकाडेमी बरसुखाथाय और जागो मानै नां रैखा हानि बाङै जों सीएम सारजोंनो रफायो तमानि हमले जों मयाल दनो जेफ्रो इनभाइट खायखे सावानि नवानि जेफ्रो मानै गरै बैनो सलग माना लायबो मै बे बेजाल फायो हानि बाङै तिनि मा खाबा बिलाइनो जों हामजाखा हानि बाङै सीएम सार तै बुबाग्रानो आयगलक दंथों बोसोरनो हामबाय आं बेलाइके हामजाखा जोंनि टीटी एडिसिनि ओङै ब्रम सीएम न ब्रमगोनां पन्न चन्द्र जमातिया न आनि खानि हामजाक मथाय खुनुमा तै बनि हामारि तैबो बसकांगो तैबो तै थांनाय बायजाबानो आनि लुकुनि ओङै तै आनि सारा त्रिपुरा राज्यनि ओङै चिनि बुबागरा बनो बहायनो आनि पाइपलाइया तै हामबाय रजावो बो बहायनो तैबो हायनो सारा त्रिपुरा राज्यनि चिनि हाइखे चिनि एमडिसि फैन रजाय जारा एमडिसि तंजानाय रगनो बरनो बहायनो आनि खानि हामजा मथाय खुनुमा रावो तैबो बहायनो पाइपलाइया हामबाय जत्तनि हामारि मा जानांथों होनै आनि कौन अरन मसखा के हामबाय तिनि जों एमडिसि फानबाय किला बागमा आमसाइनि जत पारानो 201 पारा लुकु एबा केबा चार्ज तंनाय रगनो ते कैटारिंग ग्रुप तंनाय रगनो जों कैटारिंग नि यूटेंसिल मानै जों बागलायखा और जागा फाइ सक फाइजाक सिनि और मलसन्द फानि राय सक फाइजाक सिनि मयाल नि पंचायत बो हायनो फाइ सक फाइजाक तैबो सिनि जोनाल नि चेयरमैन जॉइंट चेयरमैन सिनि पार्टी नि प्रेसिडेंट बो तंगो सब जोनाल चेयरमैन बो तंगो तै सिनि ऑफिशियल स्टाफ रग जत तंगो ओ कामिनि लुकु सकद्रि रग बो तंगो नाहर मन काइसेनो जे जों महाराजानि दागे मंबाय कम्युनिटी न जों फर्स्ट प्रायोरिटी रोनाय तिनि जे लुकु ग्रुप बा चार्ज जे कैटारिंग नि आइटेम मानाय र आरो जागा जत पार्टी समर्थक दं बीजेपी तंनाय सीपीएम तंनाय कांग्रेस तंनाय तिनि और जागा नुबायखा बीजेपी खायनाय रग ताखु रग बिचिने र साव फाइजाक सीपीएम खायनाय ताखु रनो बो जों नखा कांग्रेस खायनाय ताखु रग मासा मुसु तिनि तंगो जों और जागा पार्टी न नायै पार्टी न खागै जों मानाय रनाय अमहायो जों गरै हानि बाङैनो जों जाते जत पार्टी न समर्थक खायफानो चिनिति प्रसाद दफा जों कामी रगो फेस्टिवल खालेला हा काली पांडानि प्रोग्राम खालेला हा बार्थडे प्रोग्राम खालेला हा के जों माहाय थानसाके चालाय नंलाय जेकफासि मांलायोबा आफ्रो जरा मानै खुनै रग चिनि छ दंलायो हानि बाङैनो चिनि वानसमो जों जत अम मैतो तंथों महाराजानि याकपाय महाराजानि नेतृत्वे जों अम मानै रमानि और मानैनि बेलु न हिसाब खाय हांके तो बाक्सा बर' कमं जागै मानो हायफानो जों मानैनि बेलु न रवै नाया जों चिनि हामजाग मानि मारि जों जतनो याफा हामबोस कतरक इंगे जों नखा चिनि जे मानाय रगबो ताखु रगबो जत खातंलायजाक जों बो माहायखे मानै बागलाय जों बाहायनो ब्लाय खातंखा
फायनाय सालाव बेहायनो जों जत थानसानि बिथिं दै बसकांगो जों आगल गायनायनि बागै दैबो याफ्रि क्राक होननाय आसा खायो हामबाय